हेलौ फ्रेन्ड्स, गासैनिसिमबो गिबियावनो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। माने गोबाव जाबायमोन आङो भिडिअ बानायथाराखैमोन। दिनै फिन बानायफिनबाय। आसा खालामदों गासैबो मोजाङैनो दङ। दिनै भिडिअ खालामनायनि गुबै जाहोनानो जाबाय आसाम पुलिसा मोनसे माने टेन्डार मारिदोंमोन। बै टेन्डारखौ बिथांमोना माने बोखारबाय। जेनेबा 19 नभेम्बरसिम बिथांमोना टेन्डारखौ लास्ट डेट होदोंमोन। दा बिथांमोना टेन्डारखौ माने उथायबाय। माने मा होनदों, आसाम पुलिसनि आखायाव मेसिन गैयामोन नालाय, बेनि थाखाय बिथांमोना टेन्डारखौ अपेन मारिदोंमोन। दा जानो हागौ माने बै जे मिसिं बेखौ हयथ' सोरबा माने मोनसे कम्पानिया मोनबाय जानो हागौ। बेनि थाखाय बिथांमोना टेन्डारखौ बोखारबाय। दा जे आसाम पुलिसनि एबि आरो इउबि बियो हयथ' थाबैनो जानो हासिगौ। मा होनदों, डिसेम्बर नङाबा जानुवारियाव जानायनि चान्स दङ। दा सोरबायदिया बै इन्टारभिउआव माने होनो मोनगोन ना रि इन्टारभिउ जागोन ना निउ जागोन, बिनि जेबो माने आपडेट गैथ'वा। नोंथांमोना हयथ' साननैसोनि उनाव आपडेटखौ मोनगोन। गोबां माने मानसिफ्रा कनफिउस जागासिनो दङ। ना खारखांनायफोर मा होनदों, पास जानायफोराबो खारनांगोन ना माने फेल जानायफोराबो खारफिननांगोन। बेहाय गोबां कनफिउस जागासिनो दङ। जायखिजाया बेनि आपडेटखौ साननैसोनि उनाव गासैबो मोनगोन। ससियेल मिडियानि गेजेरजों हयथ' होयोब्ला नोंथांमोना मोनगोन। नोंथांमोना नेनानै थादो। जायखिजाया इन्टारभिउआ आसाम पुलिसनि जे एबि आरो इउबिनि इन्टारभिउआ डिसेम्बर नङाबा जानुवारियाव जानायनि चान्स दङ। बेनिखायनो जाय बिथांमोना इन्टारभिउ होगोन, आङो बिथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना लागातार प्रेक्टिसखौ खालामबाय थादो। खारनाय बारनाय जेरावबो माने जेब्लानो इन्टारभिउ लाया मानो अब्लानो नोंथांमोना जेरावबो एक्सिलेन्ट लाखिनो हायो। बेनिखायनो नोंथांमोना प्रेक्टिसखौ माने लागातार खालामबाय थादो। आङो बेखिनिखौनो खावलायबाय। गोजोन्थों।